तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि जि बोसोरसालिया जथुमा लोगोसेयावनो 52थि थान्दै जखनथाइ कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरोबाव कुमारिघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा बे मोनथाम आफादा ज' जानानै फैगौ डिसेम्बर दाननि 27 आरो 28 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नैबे फाख्रिबारि लथिबारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थि खालामनाय जादों। बेनिनो दिनै गोथार मोनसे हाबाफारि खुन्थिया गायनाय हाबाफारि बे खुन्थिया गायनाय हाबाफारियाव दिनै गायसनगिरि हिसाबै दरं गाजुली बियाबनि मानिजाथाव MCLA आरो BTCनि डिपुटि स्पिकार मानिजाथाव बिजिरगोरा नार्जारी सारा बाहागो लादों। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि कुमारिघाटा हालामनि गोबांथार मेलेमजिरि सुबुंफोरा बाहागो लानो हादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे दालाइ आफादनि आफादगिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननि हेफाजाबजों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंबाय। फैबाय थानाय बे गाजा गोमजा खुंनो लानाय मोननै साननैनि हाबाफारियाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बेजों लोगोसेनो जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथां लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एपइन्टेड स्पिकार नि जायगा लानानै गाहाय नेहाथारि मानिजाथाव खनिन्द्र बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन। दा बेखायनो बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै कालारफुलै साननैनि हाबाफारिजों जागोन। बेखायनो गासैबो बे ओनसोलनि रायजो राजा लोगोसेनो मेलेमजिबि बिथांमोनखौ दिनै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ हेफाजाब होनानै जोबोद मोजां खुंफुंनो हानाय बादि हेफाजाब खालामनो हायो आं बेखौनो आसा खालामबाय। आरो बयनिसिमबो दिनै फैबाय थानाय गोदान बोसोरनि 2022 इं मायथाइनि गोदान बोसोर बेखौ आङो गिबियै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनानै बेखिनियावनो फोजोबबाय। 27 आरो 28 डिसेम्बर 2025 इं मायथाइयाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा आरो 52थि कुमारिघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइ आरो कुमारिघाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि थान्दै जथुम बे जथुमखौ लथिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेनिनो दिनै गिबिसिन खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे जथुमायाव माखासे बर' थुनलाइ आफादनि माखासे हाबाफारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारिखौ लानानै जे साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे जथुमायाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना बे जथुमायाव गेवलां मेलाव बाहागो लागोन। आरो बे मेलखौ जाफुंसार होनायाव बयनिबो हेफाजाबखौ आरसिनिफ्राय जों खावलायनाय जादों।